बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि नैबे जों प्रेस मिट लानायनि बेलाया बेनो जे थांनाय मैया लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। दा नोंथांमोना नुखादों टाइटेल थाम्बनेलाव सोरबा सोरबा बुजियाखै जानांगौ। दा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायब्लासो बुजि मोनगोन। मानो होनब्ला नोंथांमोना फेसबुकाव नुखादों मोनसे भिडिअ, फेसबुकल' नङा इन्स्टाग्रामावबो सानै लाइमोना थैनायनि महर बेफोरबायदि, ओमफ्राय सासे आइजोआ गाबबाय थानाय। दा गासैबो कमेन्ट खालामना बुंदो बे आइजो आरो बे लाइमोन बे सानैया मा जाखो, मा थैमारबाय नामा ना माबा मोनसे जादों होननानै। दा आं थाल्लानो बुंखानोसै नैबे भिडिअआ मोननै आपडेट जागोन। मोनसेया जाहैबाय रबि एक्टरनि। आंथ' रबि एक्टरनिखौ जेबो बुङा, नोंथांमोना नायबाय थाबासो बुजि मोनगोन। आं होखाजोबगोन फार्स्टआवनो। दा आं फार्स्टआवनो बुंनो सानदों, गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो। भिडिअआ लेट फैबाबो नोंथांमोना सापर्ट खालामना थाबाय थाबानो जाबाय। दा नैबे फार्स्ट आपडेटआ क्लिपाव नुनाया जाहैबाय लोगोफोर, बेयो जेबो थैनाय भिडिअ नङा, बेयो मोनसे फिल्म शुटिंनिसो दै। दा गोबां मानसिया बुंदोंमोन मा जाना बेफोरबायदि जाखो, बेनिखायनो आङो नोंथांमोननि डाउटखौ क्लियार खालामनो हाबाय। बेयो जेबो थैनाय भिडिअ नङा, बेयो मोनसे फिल्म शुटिंसो आरोना। दा नोंथांमोना फार्स्टआवनो भिडिअखौ नायलांबाय था। भिडिअआ मोननै आपडेट जागोन, नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय। थेवबो जों नायग्रोनोसै। नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि नैबे जों प्रेस मिट लानायनि बेलाया बेनो जे थांनाय मैयाहाय जों जिथु माखासे जोंनि बिटिआर हाबनाय हाबिखौ लानानै एसे दावराव जादोंमोन। मानो होनब्ला मोननैसो खोथाखौ लानानै दावराव जादों। खोथाया जाहैबाय जों माने जोंनि गहपुरावहाय बिटिआर जिथु सोसननाय दानख'नाय लानानै थांनाय जिथु बिटिआरनि लिस्ट ओंखारदोंमोन, 28टा गामि ओंखारदोंमोन। बे 28टा गामिनि ओंखारखांनायनि उनाव जोंनि गहपुराव मथा मथि 200टासो गामि दं जोंनि गहपुराव आरो। दा 28टा गामिल' हाबदों। बिनि उनावहाय माखासे हाबै गामिफ्रा पन्सायतआव थादों। दा पन्सायत हिसाबै बेबायदिनो पन्सायतनि इलेक्सन जाबाय। बे पन्सायत इलेक्सनावबो जोङो सनापुर पन्सायतआवनो गेलेनानै देरहाबाय। गेलेनानै देरहाखांनायनि उनाव आंनिनो बिसि इसा बसुमतारी नार्जारिया सनापुर पन्सायतनि प्रेसिडेन्ट जाबाय। बिनि उनावबो बाथ्राया ओरैबायदि जाबाय जे थांनाय साननैसो बावै सिगाङावहाय जोंनि माने बिटिआरनिफ्राय माने उदालगुरि जिल्लायाव धनस्रि समस्तियाव माने खुस्रा तालिका ओंखारबाय, भटार तालिका द्राफ्ट ओंखारबाय आरो। बे द्राफ्ट ओंखारनायावहाय जोंनि सनापुर जिथु पन्सायत जाखानाय बिटिआर जाला होननानै सनापुर जाखानाय पन्सायतनिफ्राय 8टा वार्डआ अलरेडि बे खुस्रा तालिकायाव फैबाय आरो। दा होमबाथ' जों आसरित जाबाय आरो, माने पन्सायत जाखांनायनि उनाव बोरै बिटिआरनि खुस्रा तालिकायाव भट फैखो होननानै आरो। दा नोंथांमोनानो नुजोबदों 8टा वार्ड। दा गामिया 28टामोन, बे खुस्रा तालिकायाव नुबावबाय जों गासै साननानै मोनथिबाय आरो। दा जोंनि सनापुर पन्सायतनिफ्राय 26टा गामिया हाबदेरबावबाय आरो पन्सायतनिफ्राय। दा 26टा आरो 28टा हिसाबै 54 गामि जाबाय। दा 54 गामियाव 28टा गामिया गभर्नमेन्टनि नटिफाइ हिसाबै फैदों। दा जोंनि पन्सायतनिफ्राय सोसनजानाय जिथु 26टा गामिया अकल भटाराल' सोसनजादों, गामिया सोसनजायाखै, केन्द्र हिसाबै सोसनजादों नैबे आरो। दा बेयाव जोङो आसरित मोनबाय जे जोंनि पन्सायतनिफ्राय बोरै जाखो होननानै। आरो गपालपुर पन्सायतनिफ्रायबो एसे हाबदों, आलुफारा पन्सायतनिफ्राय बिदिनो हाबदों, ओमफ्राय उत्तर खलाबारिनिफ्राय हाबदों, बेबायदि हाबदों। हलंगि पन्सायतनिफ्राय हाबदों आरो गग्रा पन्सायतनिफ्रायबो एसे हाबदों। बेखौ लानानै जोङो पन्सायत हिसाबै गामिनि जिथुनाखि जोंनाव अबराव भटार्स दं, माने गुबुन हारि जाथिफोर, बिसोरबो जोंनो कमप्लेन होबाय जोङो माने बोरै बिटिआराव थानो मोनखो, माने बिटिआर हाबखो माखो होननायाव। बे समाव जोंनोबो एप्लिकेसन होबोदों। बेखौ लानानै जों ज' पन्सायत मेम्बार माने प्रेसिडेन्ट सेक्रेटारि रायलायनायनि गेजेरजों मोनसे सोंलु सोंबाय, माने जे माने एडिसिनावहाय बोरै सोङोब्ला फर्मेलिटि थाङोब्ला मोनसे बे सोंनोखौ हागोन। जों डाइरेक्ट थांनानैबो सोंनो हाया हिसाबै जोंनियाव नैबे लिरनाय दङ, एडिसिनि हिसाबै जों लिरदों। दा लिरनायाव ओरैबायदि लिरदों, थ्रुयै माने एमएलए नि थ्रुयै लिरदों जे एमएलए महोदय, माने जोंनि माने बिटिआर जाखांनायनि उनाव सनापुर पन्सायत जानायनि उनाव बे सनापुर पन्सायतनिफ्राय उदालगुरि जिल्लानि धनस्रि समस्तिनि माने भटार खुस्रा तालिकायाव 8टा वार्डआ हाबसननानै फैबाय। दा बेखौ लानानै जों लिरदों जाहाथे नैबे 8टा वार्डआ जोंनि पन्सायतआवनो थानांगौ होननानै नैबेयाव लिरनाय दं। आं बेयाव बिटिआराव हाबनाङा, बिटिआरनिफ्राय आं दानख'गोन होननानै जेबो जों लिराखै। नोंथांमोनानो
जों एडिसिनाव होनाय नैबे फरमेटखौ जोङो निउसावनो नोंथांमोननो होगोन नोंथांमोना फरायनो हागोन बेयाव हारसानि लिरदों होमबाबो आं बर'नि बुंना होदों जे एमएलए नि थ्रुयै लिरबाय एमएलए आ एडिसिनो फरवार्ड खालामबाय बेखिनि बेयाव बेल' लिरनाय दंखायो जे जोंनि 8था वार्डआ उदालगुरि जिल्लानि धनस्रि समस्ति भटार खुसा तालिकायाव हाबफैदों जाहाथे बेखौ पन्सायतआवनो थानांगौ होननानै बेयाव लिरनाय दं खिन्थु आङो बेयाव भटार तालिका माने बिटिआरआव हाबा माबा होननानै जों कमप्लेन होआखै सहिया बेयाव पन्सायत प्रेसिडेन्टनि नामाव दङ बे हिसाबै सिल सिटामबो दं आरो एमएलए नि फरवार्ड दं बिनि गेजेराव जोंनि 10था वार्डनि मेम्बारफ्रा बेयाव सोरबा सहि होदों सोरबा सहि होआखै मानसिफ्रा बुंलायसोदों बेयाव रावबो सहि होफैयाखै जोंनि मेम्बाराव बेयाव रावबो सहि होनायाव लोब्बा गैया बिसोरखौ रायजोफ्रा भुल बुजिनानै लाब गैया ओंखायनो आं मोनसे खोथा आरो जेनेबा आंनि बे लेखाया जुदि बिटिआरआव हाबनायाव जोंनि रायजोनि बिटिआर हाबनायाव पन्सायत जाखांनायनि उनाव बिटिआर हाबनायाव माबा मोनसे एफेक्ट जादोंबा नोंथांमोना जोंखौ बुंबानो जाबाय जोङो थांनानैबाबो बे लेखाखौ जों बोखारनो राजि माने दा जोंहा रायजो अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर आंथ' दा बुंनांगौ जेबो खोथा गैला नोंथांमोना रबि एक्टरा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना बुजिखाबाय बिदिनो भेजाल माबा मोनसे जाना दंमोन आरोना बिटिआरनि माबानि होननानै दा आपडेटआ मोननैमोन दा फोजोबनाय जाबाय भिडिअखौ दा बेनोसै ओमफ्राय मोनसे क्लिपाव बर' माबा जानाय बे बुंखाबाय आं अलरेडि बे शुटिंसो होननानै दा भिडिअखौ फोजोबनाय जाबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबसक्राइब खालामदो भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्ट लाइक खालामनो दाबाव बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नोंथांमोना बबे गामिनिफ्राय भिडिअखौ नायदों खेबसे गामिनि नामखौ लिरना हरबानो जाबाय आरोना अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय